दासो मोनदों नोङो। आयदै आयदै आयदै, बारा बुदालै आयदै आयदै, सालि दासो मोनदों नोङो आयदै। ओइ गुमैयालु, गुमैयालु, थंना गैयालै मानसियालाय। ओइ गुमै। आयदै आयदै। ओइ गुमैयालु दंना? आयदै, सालि दासो मोनदों नोङो। ओइ गुमै, गुमैयालु दंना गैयाब्रा? आं फैदोलै, आं फैदों। नोमबो नां बामबुला एक्टर देखुरा। आयदै आयदै। मा दावराव दावसिब्रा, मा जादों न' सिङावलाय? दासो मोनदों। मा मोनखो? माथो बांबुलासोलाय, गां गैयै दाउला साला बोराय हाबनाय ज'। हात, बोराय होनहाब्रा, लाजियो गुमै। बे बानलु संख्रि जानाय खुगायाथ' सालुथार साला, हिनजावसो मोननो रोङाखै, बिनानाव गैजा रोङि हा लाबोखादों राङा। हनै लाबोखाबाय रग' रग'। बेसेबां लाबोदों? 30,000, 5,000। गारि बायनांगोन र' एबार। नों बहा फागालिनि खर' होन साला, 350 राङानो माबा 35,000 जालायबाय नो। साइकेल बोरायखौनो मोना मा गारि बायनो? जौसे जौसे गांथाम आरो 50 रांजोंनो 35,000 जाया होमबा गुमै? नोमा थैनायनि खर' होन नोङो साला, बेखायनोसो हिनजाव मोनाबासिनो हाइजें ओंखारनानै दं नोङो। जायालै जाया, जानाय नङा। गुमै, दहाय दहाय दहायथार होमबा बहाबा दुब थैनानै थालिर गायजानांगौब्ला हाखर सिङाव गोथैफोरजों लाजिबोनांगोन आं, सब राजाया आंखौ मिनिगोन। खनसे सोमाबाव, खनसे सोमाव, आं नलिबो खालामनाथार गुमै। बै गजियावनो 100 थाखा लाखायो, थैखानानै राजिनो रोंलायबावगौ नों साला, लेंग्रिसो मोनगोन नोङो लेंग्रि। लेंग्रिया जानाय नङालै गुमै, जाथारनाय नङा। आं उनाव होनोसै, बाखि मावदो गुमै। बाखि? मोननांगौ बाखि। बेसेबां होगोन? गासिखौबो होजोबगोन आं। 35,000? नंगौ गुमै, होजोबथारगोन। मावदो गुमै, मावदोल'। ज' साला। माबा मोनसे खालामनानै मावदो गुमै, होजोबथारगोन आं। लांफाखादो होमबा, थगायनो मोननाय नङा। थगायथारा गुमै। अ। थगायथारा, आबहावा फागालि दं, थगायथारा इसोर। मोखाङाबा माबायदि जागोनलै, गोलाव ना दुलुर? गुफुराथ' जाखागोन, आं गुफुरखौनो बिखादोंमोन खोमसियाव नुनायनि थाखाय। खानाया गोलावबाथ' मानसियाबो गोजौ जाखागोन, गोजौ जायोब्लाथ' आंहा अनेक उसुबिदा दं, आज्लंनांगौबाथ' दिगदार जागोनलै आंहा। हाब, दिनै मासेबां खुसिबाल बांबुलायालाय न। मालै आब' बेलाय? हिनजाव होग्रा बाल, हायना मुलि। हायना मुलि? हाबाब गुमै, सुवामि आलु सुवामि, बहा थांखो आलु सुवामि, बहा थांखोलै गुमै, आंनि बिखानि समफ्ल' बहा थांखो सुवामि? दाना नांबाय आलु, आंखौ हायना मुलि होनानै गुबुननो हरनो हायोब्ला गावहा दस्रा हिनजाव लाबोनो सानदों नङा होमबा नोङो? आंबो रोंगौ दे हायना मुलिखौ साला, नोंजोंसो नागारलायनो हायै लागायनानै होदों नोम्बैया बांबुलाखौ। दानिया सानैजों आथा नांनाय बादि नागारलायनो हालासो। ओइ गुमै, आंनि दारि जाबस्रें, बहा थांखो नों आंनि गुमै, दारि जाबस्रें गुमै? मा होननाय जाखोलै बेलाय? बहा थांखो? माथो उल्थासो जाखाबाय, मा बुरिनाव नांनो नागाय, माथो आंनावसो नांबाय। सुवामि, आंनि जिउ समफ्ल'। जाबाय जाबाय जाबाय, माबा बिगुमैखौनो सुवामिसो होनबाय। गुमै सुवामि आलु, आं नोंखौ मोथो मोथो मोजां हौवा मानसिखौ मोनबाय। सुवामि होनो नामा? गुमै, गुमै सुवामि। हौवा मानसिखौ सुवामि जायालै बुरबक। सुवामि, आं नोंखौ गोसो थोबाय, आं नोंखौ हाबा लागोन सुवामि, खनसे खुदुमनाय सुवामि। पग्ला, हौवाजों हौवा सुवामि जायो नामाब्रा? अजा, सानैजों हाबा जानोसै महामायायाव। हौवाजों हौवा हाबा जायालै बुरबक। गोसो थोबाय। माब्ला? सुवामि, बेयावनो सुहाग्रा खालामसै। सुवामि। जानाय। सुवामि, बेयावनो सुहाग्रा खालामसै सुवामि। फाग्ला जाबाय साला बांबुलाया। सुवामि, आंखौबो लांफा बहा नोङो सुवामि।